खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि सायाव माखासे दायनिगिरिफोरा लोब्बा थानायनि सायाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनो आवगायदों। नंगौ, देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि सायाव सीआईडी आरो एसआईडी बिफाननिफ्राय नायबिजिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। थारैनो बिथांनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरा सासेबो बारग'मारनाय नङा नामा? थिग बेबायदिनो बिथांनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय श्यामकानुनि बिसि अनिता देका महन्तखौबो एसआईटीनि सोंथि खालामनाया बे समाव सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, श्यामकानुनि बिसि अनिता देका महन्तआ एसआईटीनि सोंलुजों मोगा-मोगि जानांगासिनो दं होनना खौरां बिजोङा फोरमायदों। अनिता देका महन्तआ गिबि खेबनि थाखाय एसआईटीनि सोंनाय फिननायजों मोगा-मोगि जानांदों। बिथां अनिताया गावनि फिसाय श्यामकानुखौ लकआपआव लोगो हमनो थांदोंमोन आरो बेनि गेजेरावनो बिथांखौ बे समाव एसआईटीआ सोंनाय फिननाय खालामनाया बे समाव सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि श्यामकानुनि रांखान्थियारि दायजों लोब्बा लाखिनानै बे केसआव अनितानि मुंखौबो सोफादेरदों होनना सुलुङा फोरमायदों। थारैनो जों बुंनांगोन दि बिथां देंखोगिरिनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरा सासेबो बारग'मारनाय नङा आरो गोख्रोङै नायबिजिरनायाबो बे समाव सोलिगासिनो दं। श्यामकानुनि बिसि अनिता देका महन्तआ एसआईटीनि सोंलुजों मोगा-मोगि जानांगासिनो दं होनना खौरां बिजोङा फोरमायदों। अनिता देका महन्तआ गिबि खेबनि थाखाय एसआईटीनि सोंनाय फिननायजों मोगा-मोगि जानांदों। बिथां अनिताया गावनि फिसाय श्यामकानुखौ लकआपआव लोगो हमनो थांदोंमोन आरो बेनि गेजेरावनो बिथांखौ बे समाव एसआईटीआ सोंनाय फिननाय खालामनाया बे समाव सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि श्यामकानुनि रांखान्थियारि दायजों लोब्बा लाखिनानै बे केसआव अनितानि मुंखौबो सोफादेरदों होनना सुलुङा फोरमायदों।